हेलौ बयनिसिमबो आङो दायो दंफैयो नै मार्केटाव आं मा जाहैबाय दिनै आङो जादों मालिक माने नै जिनि मालिक नुदोंना हाथायाव आङो सालदाया दङ जिरायनानै आं बेखौ माने हेल्पार लादों बे जाहैबाय हेल्पार सेलमेन आरो बियो आं मालिक मा जाहैबाय आङो दिनैहाय सानसेथ' जायाखै आङो आधा घन्टासो जाबाय जिरायनाया आं माने सानदोंमोन आं जिरायनायाव दिनैहाय साबेसे माने कास्टमार फैगोन आरो बायगोन आंथ' बिनि सायाव बारा नलेज गैया थेवब्लाबो माने आं जिरायनानै थानि माने आं जिरायनायनिफ्राय माने गंबेसे आरो गंबेसे नङा गांबेसे गस्ला फाननो हागोन आं बेखौ एसे दिन्थिलांसै नङा होमबा जायगाफोरखौ एसे दिन्थिनोसै नै ड्रेसफ्रा माबायदि मोजां आरो आलायना दोनखाजोब्बाय खिन्थु मालिकआ गैथ'ला जों मालिकखौ होखारहरबाय जोंनो मालिक माने जोंनाव हाबफैगोन हाबफैया मिथिया नों रोंना रोङा बेखौ फाननो रोङो दा गांबेसे फाननो हाखो नोङो आं बर्तमान दा गांनै फानबाय गांनै आच्छा फै आजा नाङा लाङा खमन हरो स्टुडेन्टफोरनो गैया माथो खारलांबायसो